बिथांमोनखौ सासपेन्ड खालामो आंनिफ्राय बिदि मोनसे दुखुनांथाव जिहेतु जोंनि सानै बिदा फंबाय गोमालांबाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ मोनसे नंखाय फाव फान्दायनानै बिथांमोनखौ एनकाउन्टार खालामबाय बिनि सोमोन्दैनो जों दिनै मोनसे आलारि बाथि सावनाय बिथांमोननि जिहेतु जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों होननानै जोङो मोनसे आरज गाबनाय नागिरदों बेयाव जोङो आलारि बाथि सावजेननो थाखाय जोंनि मानगोनां बिसानि मानगोनां आफादगिरि बिथांखौ जोङो खावलायनो नागिरदों लोगोसेयैनो जोंजों लोगोसे दंफायो मानगोनां बिथांमोन एक्स एनडिपि क'अपारेसन कमिटि कोअर्डिनेशन कमिटि सनितपुर डिस्ट्रिक्ट बिथांमोनखौबो सासे आवगायबोनानै जोंनि बिसानि आफादगिरिजों लोगोसे आलारि ममबाति सावनायाव सावजेननो थाखाय गुरै खावलायबाय फोजोबस्रांदो आंनि बेरेखा जानानै फोजोबस्रांदो आंनि बेरेखा जानानै फंबायखौ बेखौ साया खालामना नोंथाङा मा फोरमायगोन बे आलारि बाथि सावनायनि सोमोन्दै दिनै जोङो जिहेतु थांनाय 17 सेप्तेम्बराव जाहाथे जाना थांबाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जोंसार आरो लोगोसे जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि जिउमाया जिहेतु आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोन्थों होननानै जोङो दिनै मोनसे केन्डेल लाइटिं लानाय जादों बेयाव जोङो बिसा सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसाजों लोगोसे एक्स एनडिपि कोअर्डिनेशन कमिटि सनितपुर डिस्ट्रिक्टनि बयबो जमा जादों मोनब्रै माबानि फेक्सननिफ्राय बे समाव जोङो बेखौनो फोरमायनो सानो जे जों दुखु फोरमायदों जोंनि डिस्ट्रिक्टनि जानानै जोङो बिथांमोनखौ खबर लाहैनोबो हायाखै जों सानदों बे साननैसोआवनो जों बिथांमोनखौ खबर लानो थांगोन खनसे नायहैगोन जिहेतु दिनै जों 17 दिन जाबाय बिथांनि फिसालाया जों बिथांखौ नायहैनो जोबोर गोसो जादों।